Hello guys, good evening. नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय अननानै भिडिअ'खौ नायलांदो। आं बहा दंफैयो नोंसोरथ' मिथियाखै। हाग्राबारिसो नुदों आरोना फार्स्ट टाइम। ओमफ्राय दा हाग्राबारियानो हाजो जाहैगोन। ओरैजाय दङ हाजो, ओरैनो हाजो माने जों दंफैयो दायो सोरगोफुरि आरोना। आंनि उनाव सानै दङ जोंनिनो एकदम उदालगुरिनिफ्राय फैदों। बिराद खस्थ' लोगोफोर, जि खस्थ'जोंसो जेने तेने फैदों। अखा बोथोरसो नालाय ओरैबायदि खस्थ' मोनखादों फाग्लासो। आसलि अन्थाइ एकदम गाहाय गोजौ दलहा दलहि दंथारो। उफाय गैया, अब्लाबो नायनो लुगैदों नालाय फैथारदों आरोना उदालगुरिनिफ्रायहाय। ओमफ्राय जोङो दा ओरैजाय गोजौ गाखोहैनि गाहायाव ओंखारबोबाय। ओरैजाय दं नै हाजोआ। जोमै खुवा, अखा बोथोरसोमोन, अखा देन्जार हाखादोंमोन दानि। अखा हाबाबो होबोबाय जोङो, फैनो लुगैथारनानै फैथारबाय। नै लागाव बारबो नै दै, अखा बोथोर एकदमबारे दै गोजा। टिभिएस बावसो बेयावनो साथामखा। वा दैया बिफब नुखायो। बारनाय नङा खनसे बारजायो। बेयाव दा हाथिंजानाबा मा जानांगौ खेला? हाथि रायखांजायालै बेफोर बुस्थुआ। थाब फैनांगौलै खेला रायखांजायालै बेफोर बुस्थुआ। फेबालाय ओजों वानसपआवनो उन्दुना थानोसैरा। वानसप दङ जा बैखौनोथ' उन्दुबाय नुदोंना। नैबे दै गबोयो जों गाजासो फाग्लासो दै गबोयो। सोरगोफुरि ओइ नै दैया मादि बोहैयो जों गोजोंनो।
बार बारबा दै मोनलोंबाय नोंथां jadi karpas barna kayak itu लगाव हादों एक्सिलेन्ट जाबाय ब्रा एक्सिलेन्ट मोनाबाय लोगोफोर थांफिननो सम जाबाय थांफिनसै दायो उफाय गैया माने अखा बोथोर नालाय मोजाङै बेरायनो मोनासै नै जोंना गारि बोराय टिभिएसजोंसो फैदों बिराद खस्थ' मोनबाय गोसोआ दा अननानै बेखौहाय बिराद मोजां थुखैनानै मोजाङै मोजां थुखैनांसिगोन बिराद खस्थ' मोनबाय बियो लोगोफोर मा बुंनो उफाय गैया बेसेबा गोबावनि उनावसो दिनैसो ब्लगिं हा गाज्रि मोननांला दा लोगोफोर आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना मोजाङै मोजां नायलांदो आरो आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोसे फल' खालाम आंनि फेसबुक पेजखौहाय ओमफ्रायो नै आं बेखिनियावनो माने आंनि भिडिअखौहाय जोबथा खालामसै आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि साबस्क्राइबार आरो फल'वार्स लोगोफोर